खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो, अब्ला दिनैनि सेथि खौरांखौ होनो आखायाव लादों। दिल्ली बिधान सभा बिसायख'थिनि फिथायखौ लानानै गोबां रोखोमनि सावरायलायनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो। थारैनो दिल्लीयाव बिजेपिआ जायगा आवग्रिमारसिगोन नामा? दिल्ली एसेम्ब्लिनि गासै 70 सिटनि गेजेराव सोर बेसेबां सिटखौ आवग्रिनो हागोन बेनि फिथायखौ फैगौ 8 फेब्रुआरियाव फोसावनो थांगासिनो दं। नाथाय बेनि आगोलनो एग्जिट पोलनि फोरमायनाय बादिब्ला दिल्लीयाव सोर बांसिन सिट मोननो हागोन? दिल्लीयाव गोबां एग्जिट पोलआ गुबुन गुबुन फिथाय फोसावनायखौ नुनो मोनदों। गासैबो एग्जिट पोलनि फोरमायनायखौ नायोब्ला दिल्लीयाव बिजेपिआनो बांसिन मासिखौ लानानै देरहानो थांगासिनो दं। एएपीआ नैथि आरो कंग्रेसआ मात्र मोनसेबा मोननैल' सिटआव देरहानो हागौ बेखौ गोबां एग्जिट पोलआ मिथिहोदों। सोर बेसेबां सिट मोननो हागोन फैगौ 8 फेब्रुआरियावसो रोखा फिथायखौ मोननो हासिगोन। कक्राझाराव अल आसाम सान्थालि स्टुडेन्टस एस'सिएशनआ माखासे दाबिखौ लानानै सोमावसारदों। बिथांमोननि दाबिया हानि पाट्टा मोननाय, एसटि गनायथि, मुजिरा बारायनांगौनि दाबिफोरखौ लानानै मैया कक्राझार जिल्ला कमिटि, धुबुरी जिल्ला, चिरां जिल्ला कमिटि, आसामनि दैदेनगिरिफोर आरो सान्थालि रायजो राजाफोरा कक्राझार सोहोरनि महात्मा गान्धी चिल्ड्रेन पार्कआव 3 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों कक्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि ड हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम गोसोखांलाइ गथायदों आसाया। दायो गुबुन मोनसे खौरां होनो आखायाव लादों। दासान्दि खाम्फा बरगयारिनि बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियायाव बायदि रोखोमनि सावरायलायनायखौ जों नुनो मोनगासिनो। बिथांनि रिजिगनेशन होनाय, बिथाङा बबे दोलोआव हाबगोन बेनिनो सावरायलायनायखौ जों नुबाय थादों। बिथांनि सायावनो बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ बुंदों, खाम्फा बरगयारिया बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन आरो बै समाव बडलेण्ड सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लाबोनाय आरो गुबुन गुबुन आफादफोरखौबो गोबां मदद होबोनाय सासे दैदेनगिरि। बिथांबादि दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला रंजानायजों बरायगोन आरो बिथांनो मोजां मासि होनानै खामानि मावनो खाबु होगोन होनना बुंदों इएम दावबायसा बर'आ। मख'नो गोनांदि दासान्दि बिपिएफ दोलोनिफ्राय सासेनि उनाव सासे ओंखारलांबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। बाक्सा जिल्लानि बिपिएफ राजखान्थि दोलोनि आफादगिरि हितेश बसुमतारियाबो बिपिएफ नागारनायनि रिजिगनेशन होनायनि खौरां मोननो हादों। बिटिसिनि एसेम्ब्लियाव स्टेट एसेम्ब्लि बाजेट सेसनखौ फैगौ 17 फेब्रुआरिनिफ्राय खुंनो थांगासिनो दं आरो गोबां थाखा फैसा खरसा खालामनानै बिटिसिआव 126ता एमएलएफोरा थाग्रा खथा बानायगासिनो दं। लोगोसे गिबि मन्थ्रि ड हेमन्त बिश्व शर्मा थाग्राबो बानायगासिनो दङ। बे मावनायफोरा बिटिसिखौ मा खालामनो थांगासिनो दं? बे मावनायफोरा बिटिसिआव मा जानो थांगासिनो? बेफोर सावगारिफोरा बिटिसिआव मा अलखद लाबोनो थांगासिनो दं? बेनि सायाव गोख्रोङै खुगा बेखेवदों ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एस'सिएशननिफ्राय। थारैनो बिटिसिआव 126 सिट बानायनानै गिबि मन्थ्रिनि सिट बानायलायनाया बिटिसिआव माबादि थासारि जानो थांगासिनो दं बेखौ गोथौयै साननो गोनां जानानै फैदों होननानै गोख्रोङै बुंदों पंकज इस्लारिया। थारैनो बिटिसिनि 6 शेड्युलखौ सेफायनानै अरायथानि थाखाय बिटिसि 6 शेड्युलआव जायगा आवग्रिफैनायनि इसाराखौ नुनो मोनदों होननानै गोख्रोङै बुंदों पंकज इस्लारिया। बे अलखदनिफ्राय बिटिसि 6 शेड्युलखौ रैखा खालामनो आवगायबोनो खावलायदों गेदेमा रायजो राजाखौ ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एस'सिएशननिफ्राय। स्टेट एसेम्ब्लिनि बाजेट सेसनखौ बिटिसिनि एसेम्ब्लियाव खुंफैनो लाहार फाहार जानायनि हेंथायै गभर्नरनिसिम मेम'रेन्डाम गथायनाय जादों होननानै फोरमायदों पंकज इस्लारिया। बेनि अनगायैबो मोनसे गोनांथार बाथ्रा बुंबावदों मानगोनां पंकज इस्लारिया। जोंनि बे अबजेक्शनआ खामानि होगोन ना होआ जों मोनथिया, मानोना बिटिसिआव गोख्रों अपोजिशन पार्टी गैला, गासैबो मामानि आखायावनो थांजोब्बाय। बिटिसिआव अपोजिशन गैला माने जोंहा जेबो गैला। बेनिखायनो बिटिसिआव थानाय गोरों गोरा रायजो राजाखौ खावलायहरदों जाहाथे बे अलखदनि समाव बयबो लोगो नांनानै बिटिसि 6 शेड्युलखौ बासायनो हायो। खुनु रुल्स गैया। दा दिनै
जोंनि BTC आव खालामफैनायनि उद्देश्यखौ जोङो बुजिनो मोनाखै बा जोंनि बुजिनाया बेबादिसो जे जोंनि BTC 6 शिड्यूलखौ एज पार कन्स्टिट्यूशननि रुलखौ ब्रेक खालामनानैबाबो बिसोरो जोंनि BTC आव खालामफैनायनि खारना बेनो आरो बेजों मोनसे बे जे हय BTC एसेम्बलिखौ डेभेलप खालामनो मोजांसिन खालामनो बा रिनिउवेशन खालामदों होनोब्ला बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय 126टा सिटखौ पार्मानेन्टलि बानायनानै चिफ मिनिस्टारनि खथा बानायलायनाया बे माब्रै बे जाहैबाय मा जोंनि 6 शिड्यूलखौ सिफायनानै बिसोरो पार्मानेन्टलि बावहाय जों जिरायफैनायनि बे इसाराखौ नुनो मोनदों मानो होनबा दासिम गासिबो खामानिफोरखौ स्टेटनि अनुजायैसो खामानिखौ मावगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों आरो जुदि बेबादि जायोब्ला जोंनि 6 शिड्यूल BTC एसेम्बलियानो थानाय नङा दा होननो हागौ बहाय जोङो मानसिफ्रा दुगा जानो हागौ जों एसेम्बलिखौनो बहाय खुंफैलायनो हाबाय जों स्टेट मोननायनि समान जाबाय जों स्टेटखौनो सालायनो हासै बे नङा रायजोफोर बियो सानसेल' खुंफैगोन आरो बेबो खोथा नङा बे सानसेल' खुंनाया बे टेस्ट खालामफैनाय बे आनजाद नायफैनाय बावहाय जुदि रावबो जेबो बुङाब्ला रावबो जुदि अपोज गैयाब्ला बा अबजेक्सन गैयाब्ला बा जेबो उसुबिदा फिल खालामाखै होननानै बुङोब्ला बे स्टेटखौ बाहाय खालामफैगोन मानसिफ्रा कम्पेयार खालामदों नंगौ गुबुन गुबुन स्टेट बा गोदो दंमोन जे सामार केपिटेल विन्टार केपिटेल बेखौ बुथलायनाय किन्तु जोंनि गुवाहाटीनिफ्राय क'क्राझारसिमाव बेसे गोजान 3 घन्टानि गेजेराव जों थांलाय फैलाय खालामबाय आरो बेहाय वेदारनि खुनु चेन्ज गैया बे एखे दा दस्रा एसेम्बलि बिसा खालामथों किन्तु जोंनि BTC एसेम्बलियाव बिदि खालामनाय बिसा बेबायदि प्रभिजन गैया मानो होनबा 6 शिड्यूलनि जोंनि बे खालामखानाय जायगायाव दाख्लैफोरनो बिसोर सोर बहाबा खालामनो नागिरदों खालामथों किन्तु जोंनि बे BTC 6 शिड्यूलाव बे एसेम्बलि हलाव बेखौनो जुदि माबा खालामनानै एसेम्बलिखौ फाथिनानै 126टा खालामनाय माने MLA फोरनि सिट माने पार्मानेन्ट खालामनानै दोननाय जायो होमबा जों बुजिनो मोनगोन जे जोंनि BTC नि एसेम्बलिया बिसोर बाहा ओमफ्राय बिसोर मा पार्टेन गैया बिसोरो मा बे 126टानि बिथोराव मालाबा जिरायबासो जिरायबाय जिराय मोनगोन होननायखौ थाहैनोसै मानो होनबा केपासिटिखौ 126निसो बानायखाबाय बेनिखायनो जोंनि खावलायनाया बेनो जे जिनिसा जोंनि 6 शिड्यूलनि थाखाय एसेम्बलि बानायबाय बे एसेम्बलि बानायनायाव जोंहा बाहाय गुबुननिखौ जायगा होनानै दिनै जिरायनो मोनबा उन्दुनो मोनबा बे हाखौ बे न'खौ सिख'नाय बेबादिसिम थांगासिनो दं आरो बेनिसा थांगोन बेनिखायनो जों खावलायदों जे जाहाथे दा जुदि बिथांमोनहा बेखौ खालामोब्ला इयुनाव आरो बेबायदि खालामबाय थानो नाङा जों मिन्थिगौ बे जोंनि अबजेक्सन होनायाबो दा खाथिया जानो हागौ मानो होनबा जोंनिया बावहाय खुनु पजिसननि खोथा गैला एखेखा मानो होनबा मामानि सिङाव दंजोबो जेराव दा मामाया होनखाबाय एसेम्बलि सिटखौबो जों 5टा लागोन 15टाखौ होमबा समान जाबाय जोंनाव बाहायबो अपोजिसन दोननो नागिराखिसै अपोजिसन दोननो नागिरा मा बाहाय जोंना BPF UPPL बिदि थानाय नंला बे जयैनो गभर्नमेन्ट जागोन खाय अपोजिसन थाला होमबा जोंनि नांगौ अभियोगखौ सोर बुंनो दिनै अपोजिसनाबो खमजरि लुज जाबाय अपोजिसन खमजरिनि थाखायनो दिनै स्टेट गभर्नमेन्टजों एलायन्स थानाय गभर्नमेन्टआ जेबो मावनो हायाखिसै नुनानैबो अपोजिसननि खमजरिनि थाखाय बेफोर जिनिसा जागासिनो दं बेनिखायनो जोङो दा रुजुआ थेवबो जोङो गभर्नरनाव बेखौ होनाय जाबाय जोङो ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय जोङो गभर्नरनो हरदों जे बेहाय स्टेट एसेम्बलि खालामनाया बे इलिगेल जाहाथे बेबायदि खालामनाया कन्स्टिटिउसनेल नङा जाहाथे बे आनकन्स्टिटिउसनेल खामानिफोरखौ जाहाथे जोंनि गेजेराव खालामफैया बा जोंनि गेजेराव कनफ्युज खालामा बेखौ जों खावलायदों बे आरो जों बे मेम'रेन्डामखौ गभर्नर बिथांनो हरदों मानो होनबा गुबुनफ्रा गासिबो बहायसो बिनि फेभारावसो दंबा बेखौ लुफैनायनि सापर्टआवसो दंब्ला ओंखायनो जोङो गुबुननो होनांगौनि जों दरखार मनि खालामाखै जोङो गभर्नरानो कन्स्टिटिउसनेल हेड बेखौनो जों बेनो गथायदों दा जोंनि खावलायनाया बेल' जे जाहाथे जोंनि हाजार बर' फिसानि थैजों बर' बिमानि मोदैजों जोंनि बर' बिमानि दुखु दाहाजों बे सोरजिनाय बे स्टेट एसेम्बलि जों खालामफैनो हाबाय बा जोङो बे BTC एसेम्बलि खालामनो हाबाय बा जों BTCखौ जोङो फसंनो हाबाय बेखौ जाहाथे जोङो गोजोरै लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो साफ्रोम रायजो राजाफ्राबो सांग्रां जानांगोन जोङो जाम्बा बादि बाहायजाबाय थानो नांला जोंनि रायजोफ्रा दा गोबां इन्टेलेक्सुवेलफोर गोरोंफोर दंसै गोबां रिटायार्ड पार्सनफोर दंसै बेंक मेनेजारनिफ्राय लानानै ACS IAS फोर बा
IPS फोरबो अनेक दंसै बिथांमोनहा रायलायो बिथांमोनहा सोरनिबा पार्टीनि सोरबा मिटिङाव थाङा जानो हागौ बहाबा हाबा खेराइफ्राव बिथांमोनखौ नुयो बयबो दुखु मोननायखौल' फोरमायो नाथाय आं बिथांमोनखौ बिथां सिनियर सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायो बिथांमोनहा ओंखारफैदो जोंनि बे अलखद समाव मोजां दैदेनगिरिफोर मोजां लिडारफोरखौ जों सायख'नो हानाय बायदि जों दा नुबाय जोंनाव अपोजिसन गैया माने जेबो गैला